जोंबो दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानि जानानै जायफोर जोंनि बर' गामिफोर बिटिसिआवहाय सोसनजाबाय आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरजों लोगो हमलायनो जों दिनै फैदोंमोन। जों गोबां बाथ्राफोरखौ जों सावरायलायबाय, जोंबो गोजोननाय मोन्दों आरो बिसेस भाबै जिफोर गामिया हाबबाय जों बिथांमोनखौ उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोङो बरायदों आरो इयुननि समाव जोङो लोगोसेनो जोङो बे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ जों मावनो साखाफारा जोंबो जादों आरो जों आसा खालायदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जोंजों मदद होनो थाखाय। जिहेतु फैबाय थानाय जे बिसायख'थि जागोन बिटिसिनि, बे बिसायख'थियावहाय जोंहा बिटिसिनि चिफ गोदोनि हाग्रामा महिलारि दैदेननायावनो सरकारा जिहेतु जाखागोन आरो जेब्ला सरकार जागोन जों बे ओनसोलाव जौगानाय खामानिफोरखौ मावगोन। अकल बेल' नङा, दा अकल गामिल' हाबदों, बाहाय गोबां माखासे एडमिनिस्ट्रेसननि सुबिदानि थाखाय माखासे इन्सटिटिउसनफोर फैनांगोन, बेफोरखौबो लाबोनो जों नाजानांगोन आरो जिफोर गामि थालांदों बेफोरखौबो जों सोसनबावनो हायो नामा बिनि थाखायबो जों खामानिखौ मावनांगोन आरो बे बाथ्राखौ लानानै जों दिनै सावरायनो फैदों। दिनै प्रथम जोंनि भिजिट बियो आरो इयुनाव जों फैबावगोन। जोंहा प्राइमारि कमिटि दानायनि बाथ्रा दं, ब्लक कमिटि दानायनि बाथ्रा दं, बे गासैखौबो जों लासै लासै जों खालामलांगोन।